हेलो लोगोफोर नोंथांनाबो WhatsAppआ मेसेज थाङि कल थाङि जाना दं नामा नै इफोरबायसा कलाव थुबा इफोरबायसा ओंखारो हा भिडिअ कलाव थुबाबो इफोरबायसा ओंखारो थ' लोगोफोर इफोरबायसा जुदि नोंनियाबो जाबाय दङबा लोगोफोर भिडिअखौ मोजाङै नायलांबानो जाबाय माबायसा माने तो चलिए शुरू करते हैं माबायसा माने थिक खालामनो हायो बिनि बागै माने भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय माबायसा थिक खालामनो हायो थ' लोगोफोर ठीक है समझिए नोंनाबो जुदि जाना जाबाय दङबा थ' लोगोफोर दा थां नोंसोर थांनांगोन सेटिंसआव हा सेटिंसआव थां नै आं जेरै खालामदो इदि नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दा सेटिंसआव थांबाय एप्सआव थां नै एप्स होननाय नुदोंना बेयाव थांबाय हा ओमफ्राय दा बाव थांनांगोन एप मेनेजमेन्ट नै एप मेनेजमेन्टआव थां आं जेराव थुदो बेयाव थुलांबाय थाबानो जाबाय जुदि नोंथाङा मबाइलनि बागै मिथिजोबा थ' गासैबो मिथिजोबगौ माने जाय मिथिया बिसोरनि थाखायसो आं भिडिअ खालामनाय जादों ना नैफोरदि एप मेनेजमेन्टआव फैबाथाय गाहायाव बोख्लायजोब गाहायाव बोख्लायना फैबाय था ओमफ्राय नैफोरजों WhatsApp होननाय लिरनाय नुगोन बेयाव थुना हो बेयाव थुनानै नै सेकेन्डआव नै पारमिसन होननाय लिरनाय नुदों ना बेयाव थुनांगोन बेयाव थुना हो बेयाव नाय मा जाना दङ नै जिथु नै एलाउ होननाय लिरनाय दङ ना नटिफिकेसन जिथु नुदों बेयाव नोंनिया माने मा होनो नै कल्स केमेरा कन्टेक्ट लकेसन माइक्र'फन मिउजिक एन्ड अडिअ नियार बाय डिभाइस इफोर माने फन फट'स भिडिअस बेफोर सब माने एलाउ गैया आरोना बेनि थाखायनो नोंनिया बेफोरदि ओंखारबाय दङ दा लोगोफोर बेखौ नों माबायसा एलाउ खालामनांगोन नै माने नट एलाउ जाना दंजोबो माने गोजौआव लाना फैजोबनांगोन बेफोर गासिखौबो नै एलाउड होननाय लिरनाय नुदों ना बेयाव दा फार्स्टआवनो जोङो नै कलखौ लाबोनोसै नै एलाउ होननाय लिरनाय नुदों ना बेयाव थु बेक खालाम आं जेरै खालामदो बेबायदि खालामजोबबानो जाबाय ना मानोना थिक जागोन नै एलाउ जायखिजाया एलाउ थुना हो गासिखौबो नै मोनथाम फैबाय ना बेयाव मोनसेल' दंमोन दा मोनथाम फैबाय माने गासिखौबो बेयाव लाजोबनांगोन आरोना नै एलाउड होननाय लिरनायाव बेयाव लाजोबनांगोन थ' लोगोफोर आं जेरै खालामदो बिदि खालामलांबाय था जाबाय नै एलाउ बेयाव थुना हो बेयाव बेक खालाम लकेसन एलाउ बेयाव बेक खालाम फैजोब्बाय ना नट एलाउड नै नट एलाउड खैथा दंबावो दा मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा बेखिनिखौ माने गासिखौबो लाजोबनोसै आरोना बिदि जायखिया थुलांबाय थाबानो जाबाय एलाउ टु बेक खालाम एलाउ टु बेक खालाम एलाउ टु बेक खालाम एलाउ टु बेक खालाम SMS एलाउ टु बेक खालाम बास नै फैजोब्बाय ना एलाउड लिरना फैजोब्बाय ना गासिबो थ' लोगोफोर दा आं बेनिफ्राय बेक थांसै डाइरेक्ट बेक WhatsAppआव थांखानोसै आरोना ओमफ्राय भिडिअ कलबो खालामना खानसिगोन आङो नायबानो जाबाय फैबाय आंनि WhatsAppआव थांसै आंनि WhatsAppआव फैबाय जायखिजाया बेनियावनो कल थुना थ' लोगोफोर नुबाय दा जाबाय ना थ' नोंथांनाबो जुदि फ्रेसा WhatsAppआव जुदि कल थाङि मेसेज थाङि जाना दंबा ना आं जेरैबायसा खालामदो बेफोरबायसा खालामना नायबानो जाबाय होमबानो सब कमप्लिट माने मोजाङै सोलिगोन आरोना थ' लोगोफोर चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' थेंक इउ